मारै जाया मैया मा जाया जोङो फैनाय समाव जोंनाव अन्थाइया गोलैबाय थाखादों फिसा फिसा आङो थयला हमनानै आं फैदों बेहा साथा हमदों साथा हमनानै ओमफ्राय बै ससेयाव फैयै फैनानै ससेयाव अन्थाइया गिदिर गिदिर लोगो मोनबाय बे समावबो बारा गैया जेला जों जायनि न'आव एब्रेनो नागिरो होमबासो बारा खुर फैनानै गय बिफाङा बायनानै गोलैबाय आरो ओमफ्राय आंखौ बे गय बिलाइआ आंखौ खोबजोबदों आंहाबो ग्रुब खुग्लुबदों बेबायदि जादों दखानाव आं भिन्दि फानहैदों बेहा फाथो मैगं लांदों मैथा लांदों बेहा मा दखान सेलेखा दखान बेहायसो जों जाखायो दखानखौ बेसे सम जाखोमोन समा माने बे बारबो बारबाय अखाबो हाबाय नालाय खोमसि नुदों आरो ओमफ्राय जोंनि आखायाव मबाइलबो गैया घरिबो गैया नालाय जों टाइमखौ मिथिया गोमाजानायनि मानसि सुबुंनि मुङा मा गोमाजानायनि सुबुंनि मुङा बे जोंख्लि औ जों बिमा फिसा जायो आरो आंखौ आनै जायो बियो जों न'खरनिखा बिमा फिसाखा जोङो औ बे जाय मानसिनि न'खराव हाबगोन बेहायनो सिमब्रेनानै जोङो बे न'आव हाबनो नागिरनायावनो बेबायदि जादों नोंनाव आघात जादों नामा आगारा आं बे खुग्लुबनायाव नैबे फेन्दायाव नांदों माबा खुग्लुबबाय नालाय ओमफ्राय बेनाव अन्थाइ गिदिर गिदिर दङ आरो बिनि दरखंआव बे अन्थाइयाव नांदों खोमा आंनाव ओमफ्राय आंहा दा सादों ओमफ्राय खर'आव गय बिलाइआ गोलैजोबदों खिथाहैनो हागोन आरो आङो दा आसा बे 2 नं सान्थिपारा बियो गोदानै FRA मोननाय अथराइज मोनसे भिलेज बे आन्डार फरेस्ट भिलेजनि आन्डारावनो गोग्लैयो मोनसे पार्ट दा बिसोरो रेभिनिउ हल्डार बिसोरो गावसिनि हानि खाजोनाजोंनो फरेस्ट डिपार्टमेन्टआव होनानै बाहाय रायजो जानानै दङ बिसोरो कनसार्न भिलेज आरो डिउ पारमिसनाव बिसोर थादों दा बे जायगायाव थांनाय हरनि बारहुंखा आरो सारअन्थाइ गोग्लैनायनि जुनैहाय फांसे गय बिफाङा न'नि खाथियाव दंमोन हिसाबै बे गय बिफाङा बारहुंखाजों बायनानै न'आव होख्रेमनानै बै न'खरनि श्री माने जोंख्लि बसुमतारीनि न'आव सासे माने जोंख्लि बसुमतारीनि जिउआ सोरगोआरि जानाङो दा बे बेलायाव जोङो दिनैहाय सरकार तरफनिफ्राय जोङो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै फैदों जोंहा बेबायदि जुदि अघटनाव नेचारेल कालामिटिसजों सोरबा जिउ गोमायोबा सोरबा जुनारजों बुथार जायोब्ला बेनि थाखाय माने मिनिमाम लेभेलनि मोनसे जों सरकारनिफ्राय अनसुंथाइ होयो दिनैहाय बिथांनि जिउ गोमानायाव सरकारा 2 लाखनिफ्राय 4 लाखसिम जुदि जेन्युइन ओंखारोब्ला बेसिम सरकारा बेनो अनसुंथाइ होगोन बै न'खरनो भिक्टिमाइज फेमिलिनो आरो बेजों लोगोसे थारमाने डिपार्टमेन्टआ हायोबा बिनि न' बायजादोंब्ला आरो गुबुन माने आरो खहा बुस्थु जादोंबा सम्पतियाव बेखौबो जों अनसुंथाइ होयो दा बेबायदि जोङो भेरिफिकेसन खालामनांगोन आरो दिनैहाय जे जिउआ जे सोरबा जे सासेया सोरगोआरि जाबाय बिनिबो प्रुफ हिसाबै पुलिस रिपर्ट नांगोन आरो पस्टमर्टेम नांगोन बेनिफ्राय जोंहा डिपार्टमेन्टनिफ्राय मोनसे फर्मेट होनाय दं बे फर्मेटाव फिलआप खालामनानै जोंनो जमा होनांगोन आरोमा दा बेखिनिखौ जोङो सरकारनिफ्राय सुबिदा होयो खोब दुखुनांथाव बाथ्रा चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे खुंग्रिं BCDC नि सिङाव गोग्लैनाय जोंहा 2 नं सान्थिपारा गामियाव मैया बेलासिनि 5:30 रिंगायाव जोंख्लि बसुमतारी आरो थिलेब औवारी बिथांमोनहा बै सेलेखागुरि बाजाराव थांनानै फैनाय समावहाय बिराद अन्थाइ लोगो मोननाय आरो बारहुंखा लोगो मोननायाव बिथांमोनहा मोनसे न'खराव हाबनो नाजानानै गया हरखाबै बायसिननानै जोंख्लि बसुमतारीनि गोदोनायाव नांनानै बिथाङा मैया जायगायावनो रुंसारि जायो आरो बे न'खराव फैनानै जोङो दिनैहाय खोब दुखु मोनफैदों आरो जोङो दुखु फोरमायदों जों आसा खालामदों बिथाङा निश्चय सासे नोगोरारि हिसाबै सरकारनिफ्राय जिखिनि सुजुग सुबिदा मोननो हायो बेखिनि सुजुग सुबिदाखौ जाहाथे बिफानारिया बा हाग्रा बिफाना बिनि सायाव एसे नायबिजिरनानै अनसुंथाइ होनो हायोबा निश्चय खोब
गोजोननाय निसय फैगोन आं आसा खालामो मैयानि जिखिनि बारहुंखा आरो सारअन्थाइ नैबे धलफारि एरिया हिसाबै सेलेखागुरि हिसाबै गासै 10था गामि दं बे गामियाव 300थासो न'खरा बेबादिनो नैबे गामिनि रायजो राजाफ्रा दिनैहाय बे बारहुंखा सारअन्थाइजों दिनै गोबां खहा जानानै दङ दा बेखौबो निसय नायबिजिरनानै निसय सरकार साइडनिफ्राय माबा मोनसे राहा खालामनो हायोबा खोब गोजोनथाव जागोन बेखिनिखौ आङो खावलायगोन आरो मोनसेल' आङो खावलायनो लुबैदों जोंनि 14 नं चिरांदुवार समस्ति हिसाबै जोंनाव गोबां गामिफ्राव बेबादि सारअन्थाइ आरो बांहुंखाजों खहा जानांनाय जों न'खरफोर दिनै नुनो मोनदों आरो बेखौबो थाबैनो बिफानारिया जाहाथे सार्भे खालामनानै नायबिजिरनानै बिथांमोननि जे खहानि सायाव एसे अनसुंथाइ जुदि होनो हायोबा बै खहा जानांनाय न'खरफ्रा मोजां फारसे फैफिनगोन आं बेखौ मिजिं खालामो